गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ जनाय मुरखं सेलेक्ट फरायसालिमानि बर' बिफाननि फोरोंगिरिखौ लानानै गोबां बेले-बेजे थासारि सोमजिखांदों। गोबां बोसोर सरकारनि बेथन मोनालासे हरेन ब्रह्म मुंनि सासे फोरोंगिरिया मुरखं सेलेक्ट फरायसालिमायाव बर' आयदाखौ फोरोंगासिनो दंमोन। नाथाय दिनै सरकारनिफ्राय सुबिदा मोननो थांनायाव हरेन ब्रह्मनि जायगाया सेख' जादों। गोबाव सम बेथन गैयालासेनो खस्थ' खालामनानै फोरोंबोदोंमोनब्लाबो दिनै फोरोंगिरि हरेन ब्रह्मआ गावनि मोनथायखौनो सेख' जादों। मुरखं सेलेक्ट फरायसालिमायाव बर' बिफानाव सरखारि फोरोंगिरि गैया, अब्लाबो गोबाव समनिफ्रायनो फोरोंगिरि हरेन ब्रह्मआ खस्थ'यै बेथन मोनाब्लाबो फोरोंबोगासिनो दंमोन। नाथाय दायो आसाम सरकारा फोरोंगिरि आनजादनि थाखाय बिजाथि फसंनो बिथोन होनायाव हरेन ब्रह्मनि अनगायै आरोबाव सनाराम बसुमतारी मुंनि गुबुन सासे बिजाथि ओंखारबावदों। जायखौ लानानै मुरखं सेलेक्ट फरायसालिमायाव दुंहाव थासारि सोमजिखांदों। मख'नो गोनांदि आनजादनि थाखाय हरेन ब्रह्मनि हेंथायै गसंनो फैनाय सनाराम बसुमतारीखौ जनाय हालामनि गोबां आफादनि सुबुंफोरा जयै होबथानो नाजादोंमोनब्लाबो होबथानो हायाखै। फारसेथिंजाय जनाय मुरखं सेलेक्ट फरायसालिमानि बर' बिफाननि फरायसाफोरा हरेन ब्रह्म सारखौसो नांगौ, नाथाय सनाराम बसुमतारीखौ नाङा होननानै गोख्रों रावजों बुङो। जोंनि फरायसालिमायाव गोदान बिजाथि नाङा होननानै बायदि स्लगान होनायाव जनाय पुलिस बिफाना फोरोंगिरि हरेन ब्रह्म बिथांखौ हेफाजाब होफैनाय 4 सुबुंखौ हमनानै लाङो। जनाय बर' फरायसा आफादनि सोद्रोमाया फोरमायनाय बायदिब्ला हरेन ब्रह्म बिथाङा 5-6 बोसोर गोलाव सम खस्थ' खालामनानै मेलेमारि आरो देहायारि बिजोंजों खामानि मावबोनानै मुरखं सेलेक्ट फरायसालिमायाव बर' फोरोंगिरिनि पस्टखौ क्रियेट खालामबाय आरो गोबां बर' फोरोंगिरिफोरा सिगां समाव फैनानै बे फरायसालिमायाव बर' फरायसाफोरखौ बुथुमनो हायैयाव, माखासे फोरोंगिरिफोरा थावरिनो हायैयाव बेनिफ्राय ओंखारलांबाय। नाथाय हरेन ब्रह्म बिथाङा गोलाव सम नांथाबबोनायनि उनाव दायो गोबां बर' फरायसाफोरखौ बुथुमनो हानानै बर' फोरोंगिरिनि मासिखौ दिहुननो हानाय समावसो गुबुन जायगानिफ्राय फैनानै फोरोंगिरि हरेन ब्रह्म बिथांनि मासिखौ सेनो फैबाय। बेनिखायनो गुबुन फोरोंगिरिफोरखौ नाङा, जोंनि गोलाव समनिफ्राय नांथाबबोनाय हरेन ब्रह्म बिथांखौसो नांगौ होननानै मुरखं सेलेक्ट फरायसालिमानि फरायसाफोरा सरकारनिसिम दाबि खालामदों। बिसायख'थिनि सिगां त्रिपुरायाव दुंहाव थासारि सोमजिखांदों। गावनि दोलोखौ देरहाहोनो बयबो हाबा मावनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बेवहाय हिंसाखौबो नुनो मोनगासिनो। फैगौ 16 फेब्रुआरियाव त्रिपुरा रायजोनि बिसायख'थिया खुंफुंजागोन आरो बे बिसायख'थिनि थाखाय गुबुन दोलोनि हाबा मावनाया सोलिगासिनो। बे खेबनि बिसायख'थियाव सोर बांसिन भट लानानै सरकार दानो हागोन, बेनि थाखाय त्रिपुरायाव साफ्रोम दोलोनि सुबुंफोरा हर-सान खामानि मावगासिनो। बेबायदिनो बिसायख'थियाव बिजाथि महरै नुजाथिनाय बिजाथिफोरनिफ्राय रायजो राजाफोरनिसिम फोसावदिंनाय हाबाफारिया सोलिगासिनो। बयबो गावनि दोलोखौ देरहाहोनांगौनि थांखिजों मेलेम आरो बोलोजों खामानि मावगासिनो। नाथाय बेनि गेजेरावबो गावजों गाव हिंसायारि थासारिखौबो नुनो मोन्दों। बेबायदिनो बिजेपि आरो कमिउनिस्ट पार्टी अफ इन्डिया दोलोनि गेजेराव गिख्रंथाव नारा-नाथा थासारिया सोमजिखांदों। लोगोसे कंग्रेस आरो बिजेपि दोलोनि गेजेरावबो बे गिख्रंथाव जाथाया जायो। बे जाथाय जानायाव 10 सुबुंफोरा गोब्राब जखम जादों होननानै मिथिनो मोन्दों। जाथाया जादों त्रिपुरा रायजोनि बेलनिया आरो बिसालगार बियाबाव। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बेलनिया बियाबाव सिपिआइ दोलोनि फोसावदिं खालामबाय थानाय समावनो बिजेपि दोलोआ गाग्लोबहैयो आरो गोबां नारा-नाथा थासारि सोमजियो। फारसेथिं बिसालगार बियाबाव कंग्रेस दोलोनि सुबुंफोरा बिजेपि दोलोनि मानसिफोरजों बुजायो। बेबायदिनो 10 सुबुंफोरा गोब्राब जखम जायो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो साखाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जायो। समाज सिबियारि जिसिया समफ्रामारि बिथाङा उदालगुरि गामियाव थांनाय 30 जानुवारि सानखालि चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय भारत-भुटान सिमानि साखाथियाव थानाय रिफु रिजार्भ हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ हाग्रा रैखाथि बिफाना होस्रांनाय सुबुंफोरनो गासै 81 नखरफोरनो आरो फरायफुबाय थानाय लाइमोनफोरनि गाहामनि थाखाय सलार सिस्टेम लाइट राननानै होदों। बिथांनि बेबादि बाखनायथाव हाबा मावनायखौ बे होस्रांजानाय रायजो राजाफोरा जोबोर गोजोननाय फोरमायनानै साबायखर बावदों।
क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव सोनाब बंग सिमा श्रीरामपुरनि खोलाहा 15 किल'मिटारसो गोजानाव थानाय फालासगुरि एबा जियाडाङा गामियाव 450 बिगा बिजिआर गमाद हानि गेजेराव गासै 310 बिगा बिजिआर एबा भिलेज ग्रेजिं रिजार्भ गमाद हाखौ साथारमिया मुंनि सासे सुबुङा दखल खालामनानै लायो आरो बेखौ खमैबो 20 बोसोरनिफ्राय 300 बिगा हायाव साहा बागान बानायनायजों लोगोसे न'-बां, गुदाम, अफिस बायदि लुनानै दखल खालामनानै लादोंमोन। मैया गसाइगाव महकुमानि खुंगिरिया आयेन बेरेखा न'-बां लुनायखौ जेसिबिजों सिफायनानै होस्रांनाय जायो। नोंथांमोनहा मिथिखागौ जानांगौदि साननैसो सिगाङाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा गावनि देहानि फाहामथाय लागासिनो दङमोन। बे समाव मिथिनो मोन्दोंदि बिथां तरेन बर'आ मैया देहा फाहामसालिनिफ्राय रिलिज जाबाय होननानै। बिटिआर ओनसोलाव दासान्दि दुथांफोरनि रां लुथिनाय जाथाया जागासिनो। थिग बिब्दिनो मैया क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एनआरएल पेट्रल पाम्पनिफ्राय मोनाबिलिनि 6:40 समाव हाथियार देखायनानै सिनाय मोनै दुथांफोरा 2 लाखनिबो बांसिन रांखौ लुथिनानै लाङो। पेट्रल पाम्पनि मेनेजारआ सासे दुथांखौ नारा-नाथायै हमथाना लाखिनो नागिरनायाव गोब्राब जखम जादों होननानै खौरां मोन्नाय जादों। जाथाया जाखांनायनि उनाव पुलिस बिफानआ जाथाय जानाय जायगायाव मोनहैयो। आसामनि मरिगावआव DHS आनजादनि सोंथि बिलाइ लिक खालामनायनि दायाव सासे सुबुंखौ पुलिसआ हमदों। मैया एबा समबारखालि लखिमपुर पुलिसआ DHS एबा सावस्रि बिफाननि आनजादनि सोंथि बिलाइ लिक खालामनायनि दायाव सासे सुबुंखौ हमदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला रबिबारखालि जानानै थांनाय सावस्रि बिफाननि आनजाद लिरनाय खथानिफ्राय सोंथि बिलाइनि गांसे बाहागो मोनदोंमोन, जेराव बेगम टाइटेलआ रोखा-रोखायै लिरनाय दंमोन, नाथाय मुंखौ रोखायै मिथिनो हायाखैमोन। बेनि उनाव सोरबा बेखौ फट' खेबनानै भाइरेल खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन। मख'नो गोनांदि गोबां नायबिजिरनायनि उनाव आसामनि लखिमपुर जिल्लानि नाजमा बेगम मुंनि सासे आइजोआ सोंथि बिलाइ लिक खालामनाय जाथाया सोराङाव फैयो। नाजमा बेगमआ गावनि आनजादखौ लखिमपुराव होदोंमोन आरो जाय जायगानिफ्राय सोंथि बिलाइआ लिक जादोंमोन बे जाथाया सोराङाव फैयो जेब्ला नाजमाया गावनि मबाइलजों फट' खेबनानै सोंथि बिलाइखौ भाइरेल खालामदोंमोन। दायनिगिरि नाजमा बेगमखौ मरिगाव जिल्लानि मयराबारि सोहोरनिफ्राय हमनो हाबाय होननानै खौरां मोन्नाय जादों। मैया फुंनि समाव भारतनि सिक्किम आरो आसामाव बांग्रिं मावदोंमोन। मैया फुंनि 4:10 समाव सिक्किमनि याकसम सहराव 4.3 आरो फुंनि 11:57 समाव आसामनि हजायाव 3.2 मेगनिटिउड गोख्रैथियाव बांग्रिं मावदोंमोन होननानै नेशनेल सेन्टार अफ सिस्म'ल'जि एबा NCS आ फोरमायना होदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालाम नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।